ओइ मैदेर लोदै हेल' दहाय मानो ओंखारलांनाय अबेयाव ओंखारलांदों आङो अबेयाव मोसौ नोङा साला आं दहाय लिंहरनायाव नों मा लोदैनो ओंखारलांनाय नोङो गेलेयाबो मायाबो ओरैनो लबियाव थाबा ओंखारा नामा मानो आङो गेलेया मोसौ जाखो साला सैमा मानो गेलेया मोसौ गिदोंबा साला गिदों होनब्रा लोदै नोंखौ मानो मावसि गिनांगौ गाख्लाबजोबगोन लोदै नोंखौ मानो मिथियाखै गिनांगौ नों अबेनिलै गियाबा एसेबां दुगा गियाबा मानोथो एक्सेप्ट खालामाखै हो गियाबा मानो एक्सेप्ट एसेबां खालामाखै मानो दुगा फैदों साला देलाय सनितपुरनि आरो मालाय बा फैलाय एसे फैलाय सनितपुरनिसो बुजिनांगौब्रा सम आं मोनबाथाय गेलेगोन ना सारियालिनि आङो फैलाय एसे दमदमा बुजिनांगौ फैलाय मा सुदे थ' बानायथ' मोसौ साला नोंना नोंखौ टाइम मोनाखै नङा एकदम दाख्लै खर' मेसेजबो गावनानै खालामहरो माथो हेडसट गावनानै नोंखौलाय मेसेजबो खालामहरो माथो नोंखौ नोंलाय हेडसट एक्सेप्ट माबाखौनो गावनानै रिप्लायखौनो हरा माथो हेडसटखौ गिया नों नोंखौ एथ'बां हेड दम देखायबाय गावनो थादोंना गोसो फैलाय एक्साइटेड जाबाय आं बिरादनो थौ बानाय बिराद जोगोनारखौलाय फेजेनबाय थादोंना नोङो फैलाय एसेबां फै साला आंनाव एसेबां रुम गाज्रि गैयालै हारामिथ' बानाय इयो बानायगोन दा बेनाव दंना रुमा फै थ' लोगोफोर सासे ओरैबायदि दम होयै लेंहरदों आरो ना फेसबुकनिफ्राय फैदों बियो दाख्लिनिफ्राय लेंहरबाय थादों होनदों खिन्थु आंबोथ' सम मोननांगोन ना गेलेनो थाखाय थ' बिथांमोना बुजिया आरो ना सम मोननाय मोनैखौ गावग्लिजोबगोन आं एकदमबारे गावनानै फेजेननानै हरगोन इसेबां दुगा ना साला थेफा गथ'फ्रानो नोंथांमोनखौ होनदों आरो ना आङो जाय आंनि फेसबुक पेजाव गोदान नायदों पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय आरो इउटुब चेनेलाव नायदोंबाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो आंनि इउटुब चेनेलखौ मिन्थियाखैबाथाय आंनि इउटुब चेनेल नामा मैदेर वाइटि थांनानै साबसक्राइब खालामना होथां लोगोसे लाइक कमेन्ट शेयारबो खालामबानो जाबाय थौदो बिदिफोर नायलांदो एम्फौ गावो दा हो गाव सिजोबनाङो साला सानैबो गोरों खिन्थु ना इसोरो गोरों Team match, let's go. सोरबा माबा मेसेज हरदों आंनो गेमवानो गेलेनि नोंजों गेलेगोन माथो ओंखाराबो बोरो मानसिफ्रानो गैला माथो थाखुमासै नामा इयो न'निफ्रायनो ओंखारबोआ नामा दम होग्रा मानसिफ्रानो नै सासेया दल'सो गसंबाय गसं गावजोबगोन मालाय गाव होग्रोदोंलै प्रखाय ओइ नै आयु मानो इदि जादों आंलाय आं दसबो दोननो गोसो गैयामोन इसोरखौ दसावबो दोननो गोसो गैयामोन माय गड 100 दङ नामा राबननाव दङलै दंजोबो बेनाव गासिबो 100खौ लानानै दुगा आरो ना इयो मा नायनो नों बेनाव मा मिसेट गोदानखौ नायनो ना गोजामखौ नायनो ना माखौ नायनो मालासो नामा दुगाथार मालाय मालदारथार आयो सासे माथो ओंखारला 1 HP गरसेल' गाव आं बै अफलाइन गावबायलां बेखौ गाव गरसेल' गाव बेखौ गावबाय खर'आव खेलिनो नाङा माबे सेट एक्सुट माबे सेट लाबो फैबाबो देरहाया नोङो आयु सासेया मानो गावासै लस जाबाय बेना देलाय माथो आंखौ गावहरदों माथो सोरबा अके गावदों नामा होनबा मिथिया आं पिस्तल गावगोन दे लास्टआव ट्रेकिं गावगोन माय गड जेनबाथाय लासैसो जागोनबो साला बिदर पे मिलेगा ओके नेट गैया सासेना साला खारला नेट गैया नामा बे सासेना गैया बेना एकेना एकेना नेट गैयाबाबो गाव जोगोनार जेरै दम होदों एरै फेजेननांगौ मिथिना लाखा गावबाय आंखौ आयैलै आं होनदोंना आंजों देरहानो हानाय रावबो ओंखाराखै बिजेएमआइआव बर'फ्रा मिथिना लाखा
फैबायसो नामा नोङो जोगोनार फैयाखै हौवानि सिपियां मा जादों फैबाय हौवानि सिपिया हिलखौनो खालामस्लाबनो लबियाव मोनासै थांनानै थिगसे रायहैनांगौ साला लबियाव थांनानै दै थिगसे रायहैगोन बाला दम होग्रा जोगोनार आं साइडआव था डेमेजलै गाव पिस्तल होबाय आं जोगोनार पिस्तल से मारेगा भाई पिस्तल से गिदिर गैया रे 10-12 10-15-20 नि खिदियानो आंजों जेननानै थाङो आरो नोंसोरो 5-6 नियालाय मालाय ना जोगोनार ना मा नै फैबाय जोगोनार नै अबाव थाखुना दं नोंलाय ओइ बिदि खालामनाङा जोगोनार दागा जोंगोन उनाव जेनबाथाय उनाव नोंसोर स्नाइपार गावहोनगोन ओमफ्राय इसोरबो आरो स्नाइपार लाना फैगोन खेला गाज्रि ओमफ्राय बोरै सासेया बोरै मिथिया दं माथो ओंखाराखै नेट गाज्रिबा मानि थाखाय दम होदों केम्पारसो नामा लिलाय सासेलाय जोगोनार मिथिया सानै फैबाय दे आजों ओइ Half of the match is over, and the blue team is in the lead. ए जोगोनारालाय नुग्रा नामालै माथो लयनि मोनजों गावजाबाय नोंलाय आं स्नाइपार लादों आखायाव सासेया फैबाय नेट गाज्रिलाय नों दों होसोबोदों थाबथा होसोबोदों माथो इलाय ओइ बालि मिनिनो ओंखारबाय आं नेट गाज्रिलायनो जि दुंदुं होसोबोदों बाला ओमफ्राय बेखौबो दा होनगोन आरो नोंसोरो जोंना सासेया नेट गाज्रि जानायनि थाखायसो जेनदों इदि होनगोन आरो पिस्तलाबो आंना गावबाय नामा जोगोनार नोङो इये दम होग्राफ्रानो बिदि जाबाय सि आं गेम गेलेलामोनहाय बिदिबा ओइ जेबो नङा पिस्तल गाव जोगोनार पिस्तल गाव फ्राइफेन बु फ्राइफेन बेयाव गैया एफोराव गैया बेलेगावसो मायावथो दं दं मा बे सिलायखौ सोलायनानै ओमफ्राय फ्राइफेन लाना फै ओइ डेमेज खालामग्रोना लानांगौमोन आङो बालि आं थैनि र' खेनसे होमबा राइफेल लाना फैनो बोरै बिसोरो माथो ओंखारबोला बोरै आयौलै केम्पारखा नायलाय सयथिबो है स्नाइपारावसो दं बाला आयौ नों आं डेमेज खालामनो हागोन नों प्राइभेट माबा बुग्रोदो ओइ जोगोनार गावफाब्रा पिस्तल नों माबा गावफाब्रा जोगोनार नोङो पिस्तलबो गैया ए बावसो दं सिरियास गेलेथारदों आङो आयै फरास फैफिनलायबायलै नागिरदोंसो आं एम्फौखौ गाव हारसिंनो 1v2 लानो नागिरदों माखै Reloading. Cover me. जोगोनार गावनाय आं पिस्तल गावनि कैसा लगा मेरा मजाक जोगोनार इदिनो खालामदो नोङो गावदो आं पिस्तलजों गावनि सालाखो दम हरबावनो दम हरग्राफोरखौ बिदिनो दलद दोनांगौ गावि साला सयलाय हिक जेबो नङा गावग्लिजोबनांगौ ए नोंसो होजाबाय माथो जोंना गावनोसै होननायखाय गावासै आं हारसिं गावसै थेवबो नों सासेखौ गावना फैनांगौब्रा गैयाबा बे सासेल'सै नङा बेखौनो नों गावना फैनांगौमोन ना गावनोसै होनबाय आं हारसिं गावनोसै र' नङाबा दा बाहाना बानायगोन ना आरो ओइ बिनि सिलाया मानो इदि डेमेजलै
नै बालनि एफाल' होबाय आङो थेवबो आं थैग्रोबावबाय फेराव मालाय गैलायदां सुद गोनांखाय बिदि खोमा नोंसिना आइफेदाव Reloading! एपिसफ्रा बुरजाहाय इसना ओंखायनो इदि डेमेज होयो नायलाय थाखुमायो बाल ए मालाबाबो ओंखारबोआ मिथिगौ ना आंसो थांना गावनांगौ बेखौ गाबनोसो ओंखारबाय आङो मानि थाखाय नाङाखै जोगोनार देराखायो आरामसे देरहायो र' आंखौ गावदों बियो गावना होबाय आं खेनसे गरसेयावनो थैबाय गरसे आंल' होखादोंबा आंखौ गावबाय थादों सोरखो थैलाय बेयाव फैबाय आंखौ गावदों नै एलाय Cover me! The red र' गावना team र' doesn't have a lot of time. आंखौ ओमफ्राय नोंखौ गावनाय मानो गावदों इयो साला नों हारसिं गावनायखौ नुवाखै नोङो हारसिं गावनायखौ नुवाखै इयाव गावहरबाय थादों दल थानायखौ 1v2 लानो नागिरदों 1v1 हानो नागिराखै नोङो अयबियाव 3 लाख जेननायनि रागा दंखायो आंहा गावग्लिजोबगोन जाय जाय दम होग्रा गैला फैयो देरहाबाय गासिबो oh my god 2 मिनिट Blue team victory. दम हरबावनो सासे ओंखारलांखादों इसना गिनानै होमबाबो नों बारा गावदोंथ' बियो जेनसिगोन नालाय ओइ बारा गावखौ मा जाखो जेननायथ' इसोरो जेनबायना जेननानै बोरै नांखो दम हरबावनो मा केम खालामलायो बेलाय केम सानै गाहाम लायनो केम्पार गेम लायोलै ओरै केम नामा नोंसो केम खालामदों माथो नोंसिना बै सासेया मा नाम बियो नैबे सासेया टफि गाननाया हेलमेट गाननाया बियो आं गावाखैब्रा आं गोजौआवसो थाबाय थादों केम्पारनो इयो केम्पार नङा इयो गावाखै 1v1 गावनो होननासो केम थानायालाय जोङो जायाना जेननानै बाहाना बेफोरबायदिया बानायदों जेननाय नङा जेनामोन नोंसोर गेजु खालामदों खेलाखौ ओमफ्राय दम हरग्राफोर गेमप्लेखौ नुनानै थोर खमफियाखै नङा होनबा नोंसोरो आंनिखौ र' रायलायनि बै दम हरग्राजों थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि गेमप्लेखौ नायनानै बोरै नांखो कमेन्ट खालामनानै खिथादोलाय आरो जाय दम हरग्राफोर नोंथांमोनखौ होनदों आङो फै गेलेनो एकदम 2v2 लोगो लानानै फैबानो जाबाय रेडि खालामनानै दोनबानो जाबाय लोगोखौ थ' फैबानो जाबाय आरो ना थ' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर